Bokali sania. Taneesha ko bareng, Ridhima ko bareng. Undubai sani be. खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै जाहैबाय बै साना जेब्ला आं माने फार्स्ट टाइम आंनि बेबिफोरखौ गारनानै थांगोन गोबाव समनि थाखाय सिगांबो थांदोंमोन बाट 1 आवारफोरनि थाखायल' थांनाय जायोमोन आरोना बाट दिनैहाय एसे गोबाव समनि थाखायनो थांनाय जागोन ट्रेनिं दङ दायो आं थांनो ओंखारबाय ओमफ्राय बुंनाय लेखायै लास्ट ब्लगाव बुंनाय लेखायै आंनि आइ आरो आंनि काजिनाहाय फैनानै दंफैयो आरोना बेबिफोरजों थानो थाखाय ओमफ्राय जोंनि आइयाबो माने स्कुलाव थांसिगोन ओंखायनो माने मिटिंबो दङनो आइना थ' आइयाबो एसे लेट जागोन आरो ओमफ्राय राजाया आंखौ दोननानैनो फैफिनगोन आरो फार्स्ट टाइम बिदि गोबाव समनि थाखाय थांगोन नालाय गारनानै बोरैबा मोनदों बाट उपाय गैया थांनोथ' नांखागोननो खामानिखौ मावखानांगोन दायो आङो रेडि जाखांबाय बोथोरा बिराद माने गुसुआनो आरो बार बारदों ओमफ्राय अखाबो हादों नालाय ओंखायनो गुसु गुसु आरो फारसेथिं मोजांबो जादों गुसु गुसु थांनो थाखाय गरमबा जारला जागौमोन आरोना ट्रेनिं खालामनो ओंखारखांबाय आङो दायो थांनोसै नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थादों नै ओरैजाय अखा हागासिनो गानाय नङा बे अखाया The handshake. Ooh. Nice to meet you. Nice to meet you, Ridhima. Oh, Winnie no. Hey. Kali kita mulai deh. Kali kita kau. Baby shark do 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 baby shark do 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 baby shark do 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 baby shark. Konce bamnalan sini. Kang Nancy oma magapna deh. Deh? Ya? Gapna deh? Deh. Tapi kan. Ridhima konce bamse. Nah. Eh, Bokhalifwra macam apa? Bisa bicara nggak? Guna dong. Konce bamse. Gapna deh? Deh? Di Mesir aku sedang. Gapna deh? Apa cinta deh mama deh? Tadi. Bahasa apa? Tangan deh. Suna. Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye mama. Mini đừng sợ là đừng. Bye bye. Bye. Bye bye. Bye. Mesti nama relation ada nama. Chào đi. Ya, karena kadang nanggus ya. Nè thả. Deh, kelang kan? Ada. आंजों लोगोसे आंनि सासे लोगो थांफागोन लोगो माने बिनानाव बायदिबो जायो माने आंनिख्रुइ उन्दै आरोना लोगो बेबो ट्रेनिंआव थांफागोन आरोना सफैबाय बियो हा Deh vlog. Vlogan sama ya. Kau nih nang apa? Kau nggak roke ukur sekarang dengan. Rodeo. Tuh, dan apa? थांनो मोनासै ओमफ्राय Faiनायाव. जोंना डेस्टिनेसना सफैबाय नै बेनो सहिद खबरनि नै गारि जिं-जिङाव गिदिर दङ सान्दुंबो साबा मोजां नुयो बिसोरो मालाय ट्रेनिंआव थांबाय दायो आङो न'आव थांफिनसै फिसाजोफोरखौ दसे लाहैनोसै ओमफ्राय दा लांफैनांगौबा जोबनाय समावहाय लांफैनोसै आरो जा अखा हादों जा अखा ट्रेनिंनिफ्राय सफैबाय ओमफ्राय नै थाबथायाखै बारबो बारदों लोगोसे नै गथ'फ्रा दै लोंगासिनो दङ नै दै लोंगासिनो ओमफ्राय नै बिथिंजाय दै लोंगासिनो बेबो ओमफ्राय फारसेथिं राजाया नै टर्चनि लाइटखौ फोजोंनानैहाय बानायगासिनो मेगि कारेन्ट गैया नालाय हरनिफ्रायनो ओमफ्राय इनभार्टारखौबो जों बाहायाखै मानो होनब्ला गंसे अलरेडि जोबखाबाय नालाय दा हराव जुदि फैयाबा दिगदार जागोन नालाय गथ'फोरनो नांगौना ओंखायनो जोङो बाहायथ'वाखै दायो नै मेगि जानोसै जोङो अखा बोथोराव बारिश और मेगि क्या कॉम्बिनेशन है ना बानाय दो जानोसै गोथावनो गोथाव जानोसै दिनै ना मोनदोंनो ना बेरे बुन्दोआव ना गिदिर मोनथारदोंनो थ' लायनोसै लायनांगोन र' आदब खायदा नायनानै थांनांसिगोन भैरबकुन्द'आवहाय ना माबानो गथ'फोराबो बिबैजों थाथोंसै ओमफ्राय जोंहा थांसै ने नाइनथि थांनाय जायोना जाया थांनाय जायोबाथ' नोंथांमोना नुखाथारगोन नैबे सासेबो ब्लगार saya kamu godo kok selele nang nawa ri हराव कारेन्ट थायो थाया नै जोंहा संनो रेडि खालामखांबायनो आलु बाथोन बानायनोसै ओमफ्राय दालि संसै बिनानावा मावथिथारलै आंना फैनानैहाय जा मावबाय खामानि
बिराद अखाथार आयु गावसो सङो ने गावसो मोनबाथायाबो मोना मोनजागोन मोनाबाथाय मोनजाला हिनज्रां आंनि गन्थंखौ लासिं सिं खालामना दे गन्थङा गुसु खिन्थु नोङा बेखायनोथ' दिनै बखालिफ्रा थांसिगोन नालाय ओंखायनो एसे फुंनिफ्रायनो संनाय खावनायावहाय रेडि खालामगासिनो दङ जोङो दुखु जादों नै थांसिगोनखाय बिदाय होसिगोन नालाय ओमफ्राय नै आइया बेयावहाय अन गुन्दै देदों अनलानि ग्राइन्डार गैया नालाय माने मा गाज्रि जाबाय ग्राइन्डारानो दाख्लि अमा बेदर थाव होला आङो अमा मेजेमजोंनो संनोसै बेनो थाव ओंखारखायो नालाय अमाया मस्ला मस्लि गासिखौ होजोब्बाय आङो देखायस्लाबनो हायासै नोंथांमोननो औवा मेवाइनि आचार बेखौ जोङो खनसे बैहाय अरुणाचलावहाय थांदोंमोन ना बेहायनो लाबोनायमोन आरो जोबसैयानो गोथावथार खिन्थु दे 2 बोसोर जानाय मोनो आरो खिन्थु दाथ' 3 बोसोर जाबाय खोमा जोंनाव न'आव लाबोनायजों लोगोसे उन्दैफोरनि बारै माबोरै लानांगौ एसे सोलोंखानानै लाबाय आरो बे सार्टिफिकेट मोनगोन नामा कर्सआथ' जोब्बाय इन्टार्नशिपनि माने सार्टिफिकेट होआ होनबाय माबा अनारानो बोरैबा होगोन होननानै लाबोदोंमोन लाबोनायालाय ओमफ्राय गैया जासिग होआनो जब मोनबावनांगौ जाखो बिदिबा जबा मोनगोन र' मोनगोन डिसेम्बरावनो लाथारनोसै आंबो जब हाबाखौ ब्लगाव प्रुफ थाबाय दे खारलांबायोबा बे नाय बे मुसुदा बेसेमोन आरोना ओमफ्राय नै जायै बेसे जाबाय दायो होनसै मोदोमनाया मोजांथार आइनै खानाय खेबबाय खानाय बोबाय खेबखा मामा खेबखा हामा हामदों ना खानाय बोआ मामा खानाय बोआ बोआ हामा सिमा दं मामा बेनि खानायाव सिमा दं मामा दे थोरसियावनो होजोब्बाय दे आलासिफोरनो दे जालाबायदो बिमाफ्रा बिदिनो जाखायो मिन्थियाखैबा नोंबो उनावहाय मिन्थिगोन बिमा जाबा गोसोम जालायलायनाय मबाइल नायबाय थानाय गथ' ओमफ्राय माबा आखाइफोरखौनो ओरै ओमफ्राय सिमाङाव माबा मबाइल उन्दुनायावनो मबाइल थुनाय जालाङो बेनिखायनोथ' जानायावल' सोनांगौ दे जादो नै खांख्राइ बाथोनबो दङ बेनिखायनो मावदों खांख्राइ मोदोमदोंमोन बखालि सानैखौ लांनो फैबाय ओमफ्राय दिनै थांसिगोन बिसोरो ओमफ्राय आङो रेडि जादों मानो होनबा जोंबो थांफागोन उदालगुरिसिम नै लांनो फैबाय नै बिसोरो Taneesha आबौजों माम जादों मादै बखालिया थांसिगोन ना मामा मादै बखालिया थांसिगोन मामा गसंजानो लुगैबाय Baby shark, baby shark, baby shark. I love you. माला फैबावनो ओमफ्राय आंना डिसेम्बरनि उनाव आंनि जोंनि लोगोरिखौ लाना फैखायो जोंनाव लानखायो दे मादैखौ मालाबा फैबाव दे मादै होन दे जागोन दे Hello viewers, do subscribe to my mom's YouTube channel होनदो दायो आलासिफ्रा थांनो ओंखारबाय जोंबो लोगोसे ओंखारफाबाय उदालगुरिसिम जोंहा खामानि दंमोन नालाय बेनि उनावहाय बयबो साहा लोंथावथावनो इउएन ब्रह्म पार्कआवहाय हाबबाय आलासिफ्राबो हाबफेराखैमोन बे पार्कआवहाय बेनि उनाव पार्कआव बेरायनानै बिसोरबो गोसोखौ मोजां मोनबाय नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन आंहा ब्लग होनाय दंखायो बे पार्कआव थांनायनि ओमफ्राय आलासिफ्रा बेरायखांनायनि उनावहाय न'आव थांबाय आरो सानडेखाय दिनै बिराद मानसि जाथारदों गथ'फोरखौ गेलेहोनो लाबोदों जोंहाबो गथ'फ्रा देरोब्ला जोंबो गेलेहोनो लाबोगोन जों उदालगुरियाव बेरायफैदों ना मामा इउएन पार्कआव बेरायफैदों खावलायखौ खेबजोबना होबाय नै गोजा जाजोब्बाय जोंहाबो बिदि बानायगोन गार्डेनखौ मादि मोनखो बेरायनानै मोजां मोनबाय खावलायबो आलुबाय मोदो दुखु मोनबाय थांजोबसिगोन स्रिं स्र' जालायलायसिगोन जोंहा दिनैनिफ्राय साननैसो मानसि बुरजाजों माबा जादोंमोन पुरा खेबजाबाय मेरिनाया खेबजादों खेबजाबाय सालुबाय दागल' जानाङा इसोर जेबो नङा दे सानाया गालिनगोन होनदों गालिन थाबाय आंहा मोजाङै दे
फिसानो दै लुना दोन्दोंमोन सासे सेंग्रा ओमफ्राय मानासाव बेरायहैगोन नेक्स्ट थ' मानासाव बेरायनोसै मानास नेसनेल पार्कआव बेरायनांगौ जा मोजां डायलग होनो नागिरदोंमोन आं मा बुंनानै आंखौ बावहोयो मानासाव थांना थाङा थांगोन of course थांगोन थांफेरखायाखै आया थांना थाङा मानासाव मालाय बाबु थांनांगोन नुफेराखैबा भिडिअ आपल'ड जानाय नुनो आंखौ न'निफ्राय ओंखारबा आं बिसिनाव थाफैगोन बेखौ जों रिक्स लाला मा लाया बिलाय गुमै जानानै बिदि खारग'यो ayo बाय बाय फुख्रिनि नाया रेडि दोनखा अके दे देवबारै थां दे आब' थाङोनो दे दे होमबा बेनो बाबा दे Oke. deh mbak Im nanti aku kerja deh Bye bye. Hilang बाय जोंबो थांसै दायो न'आव मोनाबायबो भिडिअखौ आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय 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 होन बाय बाय bye bye बाय